सोलायथायनि स्लगानजों बिटिसिनि खुंथाय गोहोआव फैनाय इउपिपिएल दोलोनि सरकाराव जाख्ल'नायनि गेदेर केलेंकारि। इएम रनजित बसुमतारीनि बिफानाव गेदेर केलेंकारि। प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि आमोलाव जाख्ल'नायनि गेदेर केलेंकारि। क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर थिसनदों। बिटिआरआव टिन साप्लाइनि मुङाव गेदेर केलेंकारि। थिकादार कनिष्क नार्जारिखौ पुलिसआ हमबाय। बिटिसिनि लेन्ड रेकर्ड सार्भे सुंद'यै एलआरएस बिफानाव गेदेर केलेंकारि। लोब्बा थानायनि दायाव थिकादार कनिष्क नार्जारिखौ क'क्राझार पुलिस थानायाव सोंनाय फिन्नाय खालामनो लाबोयो। बिटिसि सेक्रेटारियेटआव साप्लाइनि मुङाव जाख्ल'नायनि गेदेर केलेंकारि। बिटिसिनि हा रेबगन बिफान लेन्ड रेकर्ड एन्ड सार्भे सुंद'यै एलआरएस बिफानाव जाख्ल'नायनि गेदेर केलेंकारि। गं 12 सार्कोलनि सिङाव गोरिब नखरफोरनो टिन राननानै होनायनि मुङाव जाख्ल'नाय सोराङाव फैदों। टिनफोरखौ राननानै होआबालानो टिन होनाय साप्लाइनि मुङाव 3,96,98,000 बख'ना जाखुमानाय सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि थांनाय 14 जुन 2022 अक्ट'आव थिकादार मनरन्जन दैमारिया साप्लाइनि सायाव क'क्राझार पुलिस थानायाव स्किमनि रां जाख्ल'नायनि दायाव एफआइआर थिसनदोंमोन। सनिबारखालि क'क्राझाराव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिसिनि सोरखारनि बेरेखा दोलोनि एमसिएलए देरहासात बसुमतारीया गोख्रों रावजों सोंखारियो। 6 तारिख जुन मास माने बिटिसिनिफ्राय लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय रनजित बसुमतारी बिथाङा फाइलाव एप्रुभ खालामनानै पेमेन्टखौ हरदों लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआव आरो लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआ इमिडियेटलि 7-8 तारिखनि गेजेरावनो बे कनिष्क नार्जारिनो पेमेन्ट होदों खिन्थु तदन्त खालामनानै जों मोनबाय जे जेराव माने अर्डाराव दङमोन गसाइगाव सार्केल दा ओमफ्राय सिडली सार्केल ओमफ्राय उदालगुरि सार्केल माजबाद सार्केल हरिसिङा सार्केल गरेस्वर सार्केल तामुलपुर सार्केल आरो जाला सार्केल बे सार्केलफ्राव बे टिनखौ होनांगौमोन खिन्थु जोङो दिनैसिमबो कुनु सार्केलाव माने मोनसेबो थिं बा बेबादि बेसाद रिसिभ खालामनो मोनाखै बा गोरिबफोरनो रानना होनो थाखाय बेबादि बेसाद सार्भे डिपार्टमेन्टआव मोनसे बृहत केलेंकारि जादों। बेनो जाहैबाय जे बारहुंखा सारअन्थाइ बा नेचारेल केलामिटिसआव जायफोर भिक्टिमाइज जानाय नखरफोरनो 2021 सननि फाइनान्सियेल इयारनि फैसाजों मोनसे टिन जिसिआइ सिट साप्लाइ होनायनि मोनसे केलेंकारि बे जिथु कनिष्क नार्जारि चिरां डिस्ट्रिक्टनि सासे माने कन्ट्राक्टर बा साप्लायार बिथांनि नामै 3,98,987 6 तारिख जुनाव बिटिसिनिफ्राय फान्ड रिलिज जादोंमोन। ओमफ्राय जोङो मोनथिनो मोननाय बादियै जे खुनु धरनर माने लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआव खुनु धरनर बेबादि साप्लाइ जायाखै आरो बेबादि नेचारेल केलामिटिस बा बोथोरजों जायफोर माने खथि जानाय नखरफोरनो बेबादि थिं रानना होनायनि खुनु माने सार्केल अफिसफोराव बेबादि थिं सौहैनाय जायाखै। अब्लाबो माल लायालासेनो जे माने लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि डिरेक्टर थिराज साउदआ माने 6 तारिख जुनाव बिटिसिनिफ्राय बेखिनि थाखाखौ लाबोदों आरो लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय कनिष्क नार्जारिनो बेखिनि थाखाखौ माने रिलिज खालामना हरदों बा पेमेन्ट खालामदों। दा जों बेखौनो दाबि खालामनानै क'क्राझार थानायाव मोनसे एजाहार दाखिल खालामनाय जादों आरो बे एजाहारनि दिगथियै जे माने क'क्राझारनि जिथु ओसि एसपि आरो माने जिल्ला माने बिखयाफोर बिथांमोननि खाथियाव जों बेखौनो गोख्रों दाबि खालामदों जे बेखौ गोख्रैनो थाबैनो तदन्त खालामनांगौ आरो तदन्त खालामनानै बै डिरेक्टर लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि
धीराज साउथ आरो कन्ट्राक्टर कनिष्क नार्जारि बिथांमोनखौ थाबैनो एरेस्ट खालामनानै तदन्त खालामनानै उचित बेबस्था खालामनांगौ। बे मोनसे बिराद गिदिर मोनसे केलेंकारि जे बिटिसि सरकारा माने खुगायाव मोनसे बुङो आरो खामानियाव मोनसे मावो। दा लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय माल साप्लाय होआलासेनो गंसेबो थिं होआजासेनो माब्रैहाय माने 3.5 कोटि थाखा माने लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि डिरेक्टरा सासे कन्ट्राक्टरनो बोरै हरनो हाखो? दा बे मोनसे बिराद गिदिर मोनसे अपराध। बे अपराधखौ थाबैनो तदन्त खालामनानै उचित बेबस्था लानायनि थाखाय जोङो जिल्ला एडमिनिस्ट्रेसननि खाथियाव जोङो गोख्रों दाबि दैखांदों आरो आसा खालामदों खम समनि गेजेरावनो बिथांमोनखौ तदन्त खालामनानै बिथांमोनखौ उचित आयेनगत भाबै माने सास्ति होनायनि बेबस्थाखौ लागोन। आरो जिथु दानि सरकार जिथुनाखि नंखाय सोरनिबा सायाव दाय होयै गावसोरखौ माने एकदम मावजि साधुबादि गावसोरखौ देखायनायनि जि आखु बे माने प्रमान जागोन। बे तदन्तनि उनावनो माने बे गासैबो माने फहराव फैगोन आरो बेखौ थाबैनो फहराव लाबोनानै जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि मेगनखौ बेखेवनो थाखाय जोङो प्रशासननि खाथियाव दाबि खालामदों। नोंथांमोनहा जेएनएम एनएम नार्सिं फरायनो गोसो दं नामा? जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो। बे फरायसालियाव 2 निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं। जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो।